दा बेवहाय जोङो जोंनि जाथि थामोनथानि थाखाय सिगाङावहाय जोंखौ जाथि हिसाबै बोखांनो गसंजेननाय जोंनि माखासे बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माखासे जोंनो थामोनथानि थाखाय फोरोंलांनाय बे फोरोंलांनाय माखासे आदर्शफोरखौ जों दिनै बावनानै थाङाखै। दा बेखौ लानानैनो जोङो नैबे फुंबिलि मुगायाव जोंनि बिथांनि आद्रा थालांनाय माखासे आदर्शफोरखौ मावफुंनो बिथांनि आमोलावनो बिथाङा जोंखौ जे आदर्शफोरखौ लानानै जाथिनि थाखाय मावनो जाथि थामोनथानि थाखाय जे खामानिफोरखौ मावनो जोंनो बोसोन होलांदोंमोन बे आद्रा थानाय खामानिखौ जों मावनो बेवहाय जोङो नैबे जलाइसिनि जायगानि मोनसे फिल्डआव जों ज' जादों। दा बेनि असिलायैनो जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोङो मुङाव जोङो बिबार बावदों। बेजों लोगोसे बिथांनि आमोलावनो जोंखौ दानानै होलांनाय एक्स भलन्टियार्स फर्स हिसाबै दानानै होलांजानाय जोंनि माखासे जोंनि लोगोफोर बिथांमोना दिनैसिमबो दङ आरो माखासे हयथ' जोंनि बिथांमोना हयथ' गोमालांबाय रुंसारि जालांबाय। जों जेखिनि आद्रा थानाय जोंनि लोगोफोर जों ज' जानानै फ्लेग हस्टिंजों लोगोसे बिथांनि आद्रा थानाय खामानिखौ जों मावनो दिनैसिम जों ओंखारबोदों ज' जादों। बे असिलायैनो जों फ्लेग हस्टिं खालामदों। जोंनि फादार अफ उपेननि नामै जोङो बिबार बावदों। बेजों लोगोसे जों आद्रा थानाय खामानिखौ मावनो थामथिम जाबाय। मानो होनब्ला जोंखौ बै समाव फादार अफ उपेना जोंखौ सेपारेट स्टेटनि मोनसे दोहौ जोंनि थैयाव सोनानै होलांदों। नाथाय बेखौ जों दिनै मोनफुंनो हायाखै। गोबां बोसोर जालांबाय दिनैसिम जों बेखौ मोनफुंनो हायाखै। बेनिखायनो बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय जों मा मावनो गोनां जों साननानै जों बेखौ दिनै मावनो आवगायफिनदों। दा बेनिखायनो दिनैहाय जों बे जलाइसि जायगायाव जों मोनसे हाबाफारि लादों। जोंहा दिनैहाय सेन्ट्रेल कमिटि जों दाखांबाय। डिस्ट्रिक्ट कमिटि जोङो दिनैहाय गठन खालामगोन। जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 18टा जोङो आनसलिकखौ लानानै दिनै जोङो जिल्ला कमिटिखौ जों दानो थामथिम जाबाय। दान्दिसेनि उनाव जोंहा बे कमिटिखौ जों दानानै लाफुंगोन। आरो जोंहा सेन्ट्रेल बडिनि माखासे दैदेनगिरिफोर आलासि हिसाबै जों लिंहरखादों। बिथांमोननि थ्रयैनो दान्दिसेनि उनाव जोङो बे जिल्ला कमिटिखौ जों दाफुंनानै लानो हागोन बेखौ जों मिजिंथिदों। आरो दाखांनायनि उननिफ्राय फैबाय थानाय समाव जोंनि जे आद्रा थानाय माखासे खामानिफोर जों बेखौ गोख्रोङै मावनो थाखाय जों साखाफारा जाबाय। बेखिनिखौनो बुंनानै आं मिडिया नोंथांमोननिसिम आंनि गोजोननायखौ अननायखौ जासिनानै आंनि बिबुंथिखौ आं दोनथ'नाय जाबाय।